खुलुमबाय सनाफोरा आंनि मोनसे गोदान ब्लग साउन्डथामखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजे जे फगबायनाय महर लाना सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद नाय खालामजाबाय हानायनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं मोसौ थुखैनाय दिन माखासे मानसिया लैहोर लैहोर थफ्ला फिसा लानानै ओंखारलायबाय फिसाथ' नङा जोंना बिदिनो गिदिर जायो गस्लाखौथ' मालाय बेखौनो गानो नै जोंहा आइजोआ सुरिदार गानलायनाय आरोना रिक्सा हमबाय सोनाफोर रिक्सा फोथाखौ दायो फोनसै माव दे सुरिदार गोदाना दाख्लैनो बिसालनिफ्राय लांलाय आरोना खाथियासो मोजांसिननो उफाय गैया ट्रेन मोनस्लाबगोन आं मोनस्लाबाथाय माने ओंखारनाया एसे लेट जादों आरो नगुदिनिफ्राय रिक्सा मोनाखै आरोना थेवबाबो आवगायलांनो र' मोनाबा मोनासै लेटखायसो थांनो मोनसिगोन नङाबा मोननाय नंलामोन नामा बेहा थावखौनो फोनबोआसो जाहैदों गरमा गरमै मासिनलालायनो फैबाय टाइमाव मानसिखौ दहायनो थाव फुनखादो होन्दोंमोन आङो मासिनलाला फैबाय नैबे एसे बिलिर जानो मोन्दों जारलासो एकदम टाइमाव फैबा मोननाय नङामोन बे गारिया एसे लेट जाखायो एक्सुवेलि नोङो लेट जायो होननानै लेट फैबा जायाना ट्रेननि जादा दा जेबो नङा एसे लेट नालाय जों मोनसिगोन आरो नेगासिनो दं एसे खावथं खुथं जिरायनानै नेलायलायनोसै आरोना नै बेहाथ' माबा स्टेसन मोनफैनाय लोगो लोगो बाबा फैगोन ना माथो होनो आरोना सिमिसा रंजाबाय सं नै आंहा लंफैना मोजां मोनथारदों नोङो दे जेबो नङा इसानिया गाइखेर दंमोन नालाय गाइखेरजों बिस्कुट जाबोबाय आंहा उदै खालि फैबाय आरोना फुंनि समय सोनाफोर फुंनि समय आदै लोंबावनोसै ओंखायनो लाखायाबानो जाया आरोना दै ओमफ्राय नै बिमाना गस्ला गोदाना बा दिनैसो फार्स्ट आरोना मालाबा अर्डार हरनायमोन दाना मा गाननो मा मानो गैला गानग्लिबाय थानाय बै गांसेयाबो ओमफ्रायथ' हाननाय जेबो गैला गस्लाफोरा दंबाबो आखाइफ्रा थोन अबेबा उदैफ्रा थोन उदै नुजालायनाय ब्रां ओमफ्राय बेहा बारा उदै नुजाया एसे गिदिर साइज नालाय माने एलबाबो जा गिदिर साइज आरोना बेखौनो थ्रोब सोनानै फैबाय आं बिदि गोनांलाय मिनिनानै बिदि गैयाबाबो जायोमोन होननानै लेगिन्स बोराय गाननानै फैबाय एसे नेनोसै सोनाफोर र' लाखिया बाबा अबाय बाबाहाय सना राजधानि एक्सप्रेस नामाथाय बियो नंगौदां ट्रेन गासिबो बाबा थायो नामाब्रा नोंनालाय बहा बाबा बाय होननांगौ आंकोलमोन दङ आन्टिमोन दङ आबौ जोंना दा बै लादायावसो थाहैनांगोन बाय जिरायनोसो फैदों बाबा गैया बाय दा फै बेलासियाव एक्स गैना गैया एक्स वा बिहाबा एक्स गैया गोजासो दङ नङाब्रा एक्स थायोना बांसिन ट्रेना फाइनालि गाखोबाय आरो मा दा आधा घन्टायावनो मोनहैगोन एफा गिदिरखौ लाया आङो आधा घन्टायावनो मोनहैगोन सिथा मोनहैनोसै माबायावसो फैबाय आरोना मा होनो 8:22 फैबाय आरोखि हाब न'निफ्राय दै लाबोआ दानो दै बायबा बोरै जालायखो दै गुदुं लाबोखादां मानोथो बथलाव लायाखै दहाय नोङो एथ' मोजां बथल दङ आलथु फालथु खालामबाय थायो फायदे पानि देथ' दा ट्रेनबाथाय बे मोनामनायानोसै बोरैबानो उफाय गैया फ्रियाव गाखोनायनि मजाया एसे बन्द'खौबो लानांगौ जायो टिकेट दानाखैसो नाफोर टिकेट चेकिं खालामनांगौबा एसे अफमान आरोना 300 थाखानि जायगायाव 0नि फैबाय आरोना दामानि ट्रेनावसो मजा मोनदा जागासिनो दङ फिरबो जाया होलांगा कम्फर्टेबलबो जाहैबाय ओमफ्राय राङाबो बासिबाय आरोना बारा फिरानो नङा
जा मोजां जिरायबाय बैयाव ना बाबा नाथुर उथुरबो जिरायदो ओमफ्राय फैसायाबो होदो ना ओमफ्राय नैबेयाबो जिरायनो मोनला दैलांबा गैला बेयाबो बिमाजों बाम जाबावदो नाथुर थोन थोननो हान्थु होनलायनाय उफाय गैया नोङो हो आथिं सोमावनो मोनलायलायो नामा बाहायबा थाबायनो खारनोबो मोनलायलायगोन ट्रेनाव नालाय दानो मोनहैनोसै नै सानथि होननाया दसे उनाव बिमानावसो फिसौ बिमानि आथाया आरोना ओमफ्राय दिनैथ' हाजो गाखोनाय दिनमोनबो मा खालामनो ओरै थांबा ओरै गैया ओरै थांबा ओरै गैया आरोना हाजो गाखोहैबाथाय ओरै गैला जालायगौमोन आरो थांबाथाय ओरै गैया आहा बेफोरखौ लानानै ओरैबो ओरैबो खारखा खालामनो हायाना हारसिंबाथ' फिसौ हागौमोन उफाय गैया दा नांला फार्स्टला नामायनोसै आरोना दावखोबाय माने जात फैनायखौ लुगैबाय थायोहाय आं फिसाफ्रा दा ओंखारनानै जाखायो दे आथिंफोराव गलायबायनो बिमाया दाख्लै 20 थाखानि आलथा बायनायखौ दालाफा लागायनानै फैबाय लाफानो बावबाय आलथाया दा फोल्ला बुगाबाथाय गैलासो जासिगोन फै रटि सब्जि साना मादाम दाल मखनि माबा माबि होनफैबाय थायो नाङा दा ओंखारबा जाखागोन ना बाबा ओइ जिरायलै सना नों मानो सिथो बाय जिरायब्रा खारगासिनो दं जों लादों आंहा आरो फिसाफोरखौ बुरखाया आखाइ दोनदों आरो नै जोंनि सेरावसो गेम जिरायनानै जाबावबाय आरोना दा ओंखारनानै जागोन जाया होननानै बारग'होयैनो नै राहा गैया साखाथियावनो सासे लाखिनानै जाबायना उफाय गैया ओमफ्राय जानो जा सासेनि जानायखौ नायबाय थागोन बिफायाबो होनबाय ट्रेननिसो मोजांसो जा होनबाय लाखिबाय दे आं हरगोन बेना नै जिंखौसो बोखानानै होनांगौ जारलासो दे जादो दे जिराय आं होगोन सना बोरैबा स' गोलैगोन नङाबा आरो बिमाना लंपेन्ट गुफुर सेस नै बङाइगाव मोनबाय खालि जाखायो नै बङाइगावआवबो नै बङाइगावआवनो जाफाय नैबे सासे मानसिया नैबे लाखिदों आरोना जोंनि मोखाङावसो ओमफ्राय नै बियो सिंग्राखौथ' जानो हाखाया ससखौनो नाहरबाय थाबाय बेस्रा अननानै मोनसे बख'ना हरलायबाय दहायनो लाखिनाया बेनाव नङामोन खम जारला गाहाखौ सोर जोंनि मोखाङाव लाखिफैनो थिनदों जाथोनो न'आवसो जानो होदों दे मादे मारैबाथार बियो सस नुबाथाय जिरायाव जिराय मोखाङाबो दोलाजोब्बाय आधा घन्टानि बारा लाखिबायहाय नै बङाइगावआवनो जारलासो सिंग्राया जाखांनानै मा होनो हजम जागुलायसिगोन आरोना दाबो खारनो रोङा फैनानै बिजनिनि आबहावा नांबाय थ' येस जों बिजनियाव फैलायबाय आरोना बिजनि नांबाय लाखिथारसै ओंखारसै एबार लाखिबाथाय ओंखारसै आइदै सिं सास्रोलायबाय आरोना आराम जिरायनानै फैनो मोननायखाय खारफिनबायबो माने जोङो ओंखारबाय होननाय जाबाय आरोना सानसु सांख्रां ग्रोब खयथायाव मोनफैखोहाय बाबा 10ता जानोसै 10ता जाहां मोनफैबाय लाखिलाय गैखाया नै बङाइगाव ओमफ्राय सिदा बिजनि आरोना गेस जों बैसागोनि बिजनियाव फैलायबाय एक्स दङ ओइ खालि बाबा बेबो एक्स दंबा बाबा सेलायलायदो बाबाखौनो आंखौ रायलायदों दे जाबाय जारलाहाय मालाय समसा हांग्रानि माबाखौनो ससखौनो लाखिबाय मा होनबावनो दसताफोर आं ब्लगखौबो गोलाव खालामला फैबाय बिजनियाव फैबाय आरो माथो ना स्कुल बन्द मोनो नालाय एसेनो सानथाम बेखौनो बिजनियाव फैलायबाय थांला लेफारियावबो थांजागौमोन अमा फुथारनो होनदोंमोन बिबैया आरोना आदि हरनायखौहाय ओमफ्राय जेबो दल फेंफाक खाम जथा सिफुंनि जेबो सोदोब खोनानाय नंलाना ओंखायनो बेखौनो गोसोखांनानै गुद मोननानै बोसोराव खनसेल'सो ना खाम सिफुंनि रिंनायखौ खोनानो मोनो ओंखायनो खारबोथारबाय आरो शेयार खालामगोन नोंथां मोजोंहाय नेक्स्ट ब्लगआवहाय आङो जोंहा माबा मोनसे एसे माने खामानिबो माने जादों आरोना
बेखौ शेयार खालामगोन आं दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि जार्नि ब्लगखौनो फरायनाय लांबाय क'क्राझार टु बिजनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच फैदो फै थांसै